Sarjana Dozibiti, Portolaya Party, दजिब्रैथि बर' थुनलाइ आफादनि दिनै जे बोसोरारि जथुमा बेवहाय बाहागो लानानै थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों सासे बर' फिसा हिसाबै जोंनि बर' माहारिनि जि कनफारेन्सफोर बोसोरारि जथुमाफोर गुबुन हारिनि रुजुनायाव जोबोर डिसिप्लिन दिनै जों बेखौ आरोबाव जों बुहुमनि सुबुंफोरा देखायनो हादों मानोना दिनैनि बे हाबाफारियाव जे सावरायलायनाय मेल बे सावरायमेलाव मोन 10निख्रुइबो बांसिन हादोरनि गुबुन हादोरनि दिनै एमबिसिफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बे एमबिसिनि एम्बासाडरफ्रा दिनै जोंनि कालचारेल एक्सचेन्ज बेवहाय बिथांमोना बाहागो लागोन बेनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि जि जोंनि कालचार आरो हारि आरो जोंनि जि थांना थानायनि जि खान्थि बे गासैखौबो बिथांमोना एसेब्लाबो गुबुन हादोराव फोसावहैनायाव सहाय खालामगोन आं मिजिंथिदों थारैनो दिनैनि बे 63थि बर' थुनलाइ आफादनि जि जथुमा बियो जोबोर जोंनि बर' माहारिल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि नोजोर बोनो हादों जोबोर मोजां जादों एनि डेक'रेसनजों लोगोसे बेनि जिखिनि मेनेजमेन्ट जोबोर मोजां जादों आरो थारैनो जों मोनसे जौगाबाय जोङो मोनसे जोंनि ससाइटिया दिनै मेचिउर्ड जाबाय बे मेचिउर्ड जानायखौ जों नैबे हाबाफारि गेजेरजों रोखायै मोनदांनो हादों